Cini borong gunang NC de borong balai ke cini dofane bisingo obik go borok jeng tini bono kamakha balai ke kha khamo jeng jafan pati pun khaitung botin dofani cini hodani kropsa atukuri haing tongnai botini kreikha balai ke kha khamo tei boni poribar borong jeng hojora bo jeng consolation mak lainai जों बन प्रे खाइनाय मे रेस्ट इन पीस जों बनि अबदान बनि कन्ट्रिबिउशन जोंनि समाजाव जोंनि राज्योआव जोंनि स्टेटआव त्रिपुरा स्टेटआव जतनो मुइतो माने दङ आबागि जों जतनो खा खामजा विभिन्न पलिटिकल पार्टीनि बाराव रक फाइनाय फैका आंनि जे बगाय अनेक बছর सामुंटांका प्राय 25 বছর आं एकसंगे बगाय काम खाइजाक बसाइमानो आं आंनि बनि सोमोन्दै बसाइमानो आं बसाइमानो बसाइमानो इथियाबा ताम खाइनायाबो इसोरनि जे लीला जों बनबो लांखा फियाबा जों बनि मुखमो हुकमो नगुइ सिरि जाति गोष्ठीराव जों सामुं थांनाय बनि पाइया सामुंल' जों सेस्था खाइनाय तैबो आं मुइतमाखा जों बखराव फाउन्डार जोंनि मुभमेन्टनि फाउन्डार जोंनि स्टेटहुड मुभमेन्टनि त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट न बन चेंगिरावबो आंबो थांगौ 2009 आव जोंनो पुइला आ इसुनो तुइoi आ दाबनो तुइoi सारा त्रिपुरा राज्योआव जों मुभमेन्ट थायो तै एवारनेस खालायो आबो बनि गायसे कन्ट्रिबिउशन आबो जतनो मुइतो माननाय जतनो आबोनो जों वानसंनाय तै बनि जे मुभमेन्ट जे बनि इशु जों लांथांमानि कताल स्टेटहुड मुभमेन्ट आबोनो जों कन्टिन्यू खालायनाय हामबाय तांक्रों चाकारा बरक हास्टेनि हा मोन्ट्रि बरम गोनां एनसि दे बरमा थैमानि इनफरमेशन माने बेलाय के बखाव तंथा गियांखा बखरसा वानसंना गोरों सै गोरों दफानो लामा फुनुकनाय पुइला जामानिसिमि बबो खरकसा फाउन्डार त्रिपुरा दफानो सिसेरनानि जबाव बबो खरकसा फाउन्डार मेम्बार आं बिनि आत्ता सान्ति दंथं ताय खादुइ जंनाय बिन नुखुंनि जत बसाबतै Joto Tiprasa dofane mana khamjak tongnai bongni khadui tongna hake angbo khadujak family no mumtui jorao khakrak khai au hasaka asake matine khakrak khai tongto binanta atta santi manto asok sala tobe bono hasteni borok muitu naraknai gobangma bini mari tongo बारासा कक साथनि तो साबाइया आं निजे बहायनो बिनि मारिनो मुइतो खुइतोंमोन हामबाय बेलायखौनो बका खाबानो कक दिनै जोंनि आंकेल सिक्रिमानि खबर खालामनाय जों आंनि प्रग्राम दंमोन काटसाट खालामनाय मा फायखा खालामो तावनो हमला जों दीर्घ बছর बबाय साबुंखाय फायमानि दै बबाय नकल जागै बननो जों बिनि साजेसन बायनो साबुंखाय फायजागानि बति तंग्रुन जुमु जों टीएसएफ लाफामाने जदियो जों पार्टीगत दिगदिया थानसाया खायफानो सिनि दफानि बागै खरसा लिडार गाहाम बै सिनि नेशनेलिस्ट खालामनाय दिनै समय आखाय थांखा आवन बागै सिनि दफानि बागै बेलायखनो दिनै तामनाय अपुरनीय खति ओंखा दिनै बहाय बरक थांमोन बागै समय आखाय थांमोन बागै ककरै जों हायफानो
bwskang go bini je phunukjak lama rok no bo je salangmani kok rok no जों jotono milinai chaitoklaino sini dofani bagui sabung khaijokmani haibani bagui lukurokha khamjak jotono bo hai tini khoroksa thangmani bagui kaisa greater mane Tiprasani hani kaisa songsanai omai khlai sini hano yakar kala khanda thinango regional party tamo bomhai step romi samung khai Kroksa Tiprasani galaxy hai kaba nohasaga na athukuri hai sini Tiprasani besa sini Tiprasani baginai thangnani baginai je soba khlaija sini existence te survival ni saimano je separatist ni pioneer puruda NC Burma sini father figure राजनीतिको जों डिफरेन्स खालायफानो डिफरेन्स आइडियोलॉजी डिफरेन्स प्लेटफर्म होनफानो बकासे व्यक्तिक्रमे सिनि बरकनि बिसिङाव बनबागिन जों बनो फादार फिगार हायगोन नुगो बसुनो दिनै खिबि खालांखा संसारनो यागरै बो इसोर एबा मतायन थांनो थांखा बिनि तांजाया सामुंनो सोंमा खायनाय सिन दफारनि एक्जिस्टेन्स बागिनाय Taibo ang jekhane basai MLA arono bo basai MLA minister angka takar jorani जों दिनै बेलायखानो खा khamjak sini dofani borokni bisingo khoroksago nokasagana athungri hai जों kama khatini belai kha khamo जों bini bagi bini phola kaitun thanio molburum burum khakchama manai dong asungna ang bini bagi koksana jobao bahut bar bobai जों palkebo khlaimani dong যখন আং স্টুডেন্ট পলিটিক্স ফাই 2023 আং ইলেক্টেড MLA bo bapurno puila basago hoyto bapur successful onliya boni yagulo gobangma sal romino tofane hamkrenin chobabo bobai kha baksake thantaga samukhlaika bini presidency bo ang IPFT bo tongpru waini program big program first rastrokhu second Agartala oni 23rd Zereli arone anu convener bok lagya oborok dabu sini bisingo history tai remarkable tai sini laibumao dabu tongnai bini phola bolborun kaiton thani khapchang manai tong